हेलो लोगोफोर नैबे आपडेटखौ हर गेजेरावनो हथारै लाना फैनाय जाबाय। मोननै आपडेट लानानै फैदो लोगोफोर। बे आपडेटआनो जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बुजि मोनगोन आङो फोरमायलांनोसै आरोना। बे मोननै आपडेटसा मा बेकग्राउन्डआव नोंथांमोना एसे साउन्ड खोनागोन दे। आङो हर गेजेरावसो भिडिअ बानायदों नालाय दा नायलांबाय था नोंथांमोना। स' लोगोफोर बे आपडेटसा जाहैबाय मोननै आपडेटसो। आं फार्स्टआवनो बुंग्रोनोसै जोंहा बर' फिल्मनि बर' सावथुननि फावखुंगुर जायनि मुङा प्रदीप बसुमतारी। दा गासैनिबो फेभराइट आंनिबो फेभराइट फिल्मफोराव गोबां मानसिया मोनथिगौ बिथांखौ। दा सोमोन्दोआव आङो आयंबा आबौ जागोन। आङो आयंखौनो लिंबाय दा सोमोन्दोआव, गासैबो मोनथिखायो जानांगौ। आरो नामा प्रदीप बसुमतारी नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। जिखिजाया आं फेसबुकआव मोननायखायसो माने होनाय जाबाय आरोना, हर गेजेरावनो भिडिअखौ लाबोनाय जाबाय। जोंनि बर' सावथुननि एक्टर एक्ट्रेसफोरखौ ओरैबायदि फासायनो नागिरदों मानसिफोरा। दा नैबे खोथाया रियेल ना फेक नोंथांमोना नायलां। सासे सिस्टारा एबा सासे फेसबुक इउजारा माने मोनसे फट'खौ भाइराल खालामहरदों जे बिखौ माने गाज्रि कमेन्ट हरदोंनो आरोना। बे आयंआ, सावथुनगिरिनि आयंआ माने गाज्रि हरदोंनो। दा बियो सोरनिबा फेक फेसबुकसो ना रियेलसो माने प्रदीप बसुमतारी नामाव दङ आरोना। दा मोजां खेयाल ला, माने मोजाङै केयार खालाम जे आयं नोंथांखौ सोरबा फासायनो नागिरदोंबो जानो हागौ, बा नोंथाङा नंगौबो जानो हागौ। नोंथाङा नागिरना ला। आङो आयंखौ मोनसेल' खोथा बुंनो सानो जे नोंथाङा जुदि सोरनिबा फेक एकाउन्टजों फासायजादोंबा नोङो मोजां केयारै माने लाबानो जाबाय, साबधान थाबानो जाबाय जे नोंनि माने मोनसे पस्ट भाइराल जागासिनो दङ आयं। नोंथाङा नुवाखैबा नैबे फेसबुकनि कमेन्टखौ नायनो हागोन। आं अलरेडि नै स्क्रिनशट मारिना नोंनो स्क्रिनाव होनाय जाबाय। नोंथाङा एसे केयाराव थानांगौ आरोना। दा नोंथांमोना नायदो लोगोफोर, माने सोरबासो फासायदों ना मादो आं बुजि मोनला आरोना। माने दानि मानसिफोरा जोंनि बर' सावथुन एक्टर एक्ट्रेसखौ माने मोनसे दाय मोनबानो जे ओरैबायदि फासायनांगौ बियो गोनांथार नामा? बेथ' नङा। दा रियेल ना फेक आंबो मिन्थि मोनला। आयंनिसो गोरोन्थि ना सोरबा हारामि मानसिनिसो माने गोरोन्थि आरोना। जानांगौ सोरनिबा फेक एकाउन्ट जानांगौ। दसे उनाव एबा गाबोन समनिया बेफोरबायदि मोनथिनो मोननोबो हागौ। दा नोंथाङा आयंआ एसे केयारै नायना लाबानो जाबाय बे मानसिया सोरमोन। माने सासे सिस्टारखौ माबा पस्ट खालामनो थिनदोंनो आरोना। दा बेखौ सासे सिस्टारा फेसबुकनि गेजेरजों हरदों आंखौ सेयार खालामनो होदों होननानै। माने बेखौ सासे सिस्टारखौ माने ओरैबायदि गाज्रि रावजों मेसेज हरदोंनो बे आयंआ। दा बे आयंसोना सोरबा गुबुनसो, आं डाइरेक्ट आयं होनना बुङाखै आरो गुबुनबो होनना बुङाखै। दा आं रावनिबो जानानै बुङाखै दै। आङो बै आयंनि थाखाय माने बिथांनि थाखाय आङो जे बेखौ मोजांसो भिडिअ बानायदो जे आयंखौ सोरबा फासायनो नागिरदोंदां, बेनिखायसो आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। रावबो गाज्रि मोननाङा जे बिथाङा बेफोर फेकनिफ्राय जे रैखाथि मोनो, जे रावजोंबो फासायजानाङा, जे नंखाय दायाव रावबो फासायजानाङा लोगोफोर। जुदि नोंखौ सोरबा नंखाय खालामबाय थादों बेयाव नोंथाङा गोबां एक्सन लानो आखायाव हायो आरोना, जे नोंनि गोसो मथे टाइम माबाखौ खालामनो हायो। जे दा मा बुंबावनो लोगोफोर, बेनो आरोना। आं बिथांखौ एसे मोजाङै बुंनाय जाबाय जे नोंथाङा एसे थाल था, माने केयाराव था। जे सोरबा मेगननि नोजोराबो गाज्रि, बेनिखायनो फेक एकाउन्टबो खुलियो। माने ओरैबायदि राहा हरदों आरोना आयंखौ कमेन्टनि गेजेरजों। आं गाज्रि मोनदों। माने आयंआथ' बेबायदि जाथावना मानसि नङा, ओरैबायदि मोजां पार्ट लायो फिल्मफोराव। एसे मोजां नङा आयंनि फिल्मखौ। माने बेफोरबायदि आङो साननानै मोनाखै जे आरोना बियो जे आयंआ बेफोरबायदि मेसेज खालामदों होननानै। मा जाबावगोन दा बुजि मोनला आरोना। नंगौ आरो नङाबा आं मोनसे खोथाखौ बुंदो, जाय बेबायदि फेक एकाउन्ट बानायदो ओरैबायदि साजा मोनगोन आरोना नोङो, ओरैबायदि साजा होगोन नोंखौ। माने बर' सावथुननि ओरैबायदि मोजां पार्टगिरि लानायखौ जुदि नोंथाङा ओरैबायदि फासायदोंबा, सासे सिस्टारखौ बुंदों आङो, बेफोरबायदि माबानो खालामनो नाङा आरोना। माने फेसबुकआव गोबां भाइराल जादों, माने सेयार खालामदो। ओमफ्राय आंखौ सासे ब्रादाराव बुंदो माने सेयार खालामना सं, माने बे नंखायनिफ्राय बाथ्राया सैथो ओंखारलांथों होनना बुंदो आरोना। दा आंबो सेयार खालामना होबाय। माने नङाबा ओरैबायदि रागा जोंदों माने मानसिफोरा, माने ओरैबायदि कमेन्ट हरदों, आं कमेन्टखौ होनना रागा जोंदों आरोना। माने सावथुनफोरखौ जुदि सावथुनफोराव एक्टर एक्ट्रेसआ जुदि बेबायदि जानो गोनांबा मा जानांगौ जाखो? सोरनि सावथुनखौ नायबावगोन जोङो? गासैबो जुदि गाज्रिबा। नंगौना नङा फोथायजालिया। आजिखालि एक्टर एक्ट्रेसआबो जिबायदि देखायदो, माने आं नाम लानानै बुङा, माने नंगौखौबो जोङो नङा होननांसिगोन आरो नङाखौबो जों नंगौ होननांसिगोन। ओरैबायदि फोथायनो गोब्राब जादों आजिखालि सोरबा भाइराल खालामनो थाखाय। बेनिखायनो भिडिअखौ नायना ला आयं, बेनिफ्राय नोंथाङा मोजां केयार ला। बे फेक एकाउन्ट खुलिनाया सोर बेखौ नोंथाङा क्लियार खालामना होबानो जाबाय आरोना।
स' बेनो ओमफ्राय मोनसे आपडेट आं मोननै आपडेट लाबोदोंमोन नालाय स' मोनसे आपडेटआनो जाहैबाय बे आपडेटआ जेबो नङा माने गोबां कमेन्ट खालामहरबाय थादो निग्र'नि सायाव भिडिअ लाबोन होननानै माने सानै कापोल दंमोन नालाय सासे बर' आरो सासेया बेबायदिनो साउथ आफ्रिकानफोरनि जानांगौ निग्र' जायखौ जोङो सिनायनो मोनो फेसबुकाव गोबां भाइरेल जाखाबाय थादोंमोन हरावनो भिडिअ बानायदो लोगोफोर गाज्रि मोननाङा आरोना बेकग्राउन्डआव एसे साउन्ड फैदों दा बेयाव बाथ्राया जाहैबाय लोगोफोर बेथ' जेबो नङा माने गोबाङा बुंबाय थादों आरोना बर' सेंग्राखौ लानो गारना बियो मा देखायबाय थादों माला फाथैलाय बिसिगोन माला ब्रेकआप जागोन बिनि माला मोदैखौ नुगोन बाय थादों आरोना आंनि बायदिबा बेबायदि ट्रल खालामनो नांला रावखौबो जे जाबाय गोरोन्थिया गासिनाबो जाखायो माने बिसोर मोजां मोनदो जाहाथे जों बर' सिख्लाफोरखौ मोजां संसार जानाय नुबाथ' मोजां नाङो नाथाय गाज्रि संसार नुबा जोंनाव रागाबो फैयो माने दुखुबो मोनो जे नों बर' सेंग्राखौ लाबा मोजां संसार मोनजागौमोन थिग बेबायदि जायो दा रावबो बेबायदि ट्रल खालामबाय थानो नांला जि जाबाय आरोना माने मोजां संसार जानो रोंबा गुबुनजोंबो जानो हागोन आरो जुदि गाज्रि संसारबा बियो बर'खौ लानायानो मोजां थिग बेबायदि जायो आरोना बेनिफ्राय आंबो बर'जों जाजानो लुगैदोंमोन गुबुन हारिजों नङा माने बर' हारिनि अननाय बायदिथ' रावबो होनो हाया थिग बेबायदि जायो सासे अलरेडि सिस्टारा बुजिखाबाय गुबुन निग्र'जों हाबा जानानै बिनि फिथाइखौ बोरै मोनो सासे सिस्टारा बुजिखाबाय बेनिखायनो नैबे सिस्टारखौबो आङो जाजानो लुगैदोंमोन जे बर' सेंग्राफोरजोंनो माने बड'लेण्ड रायजोआवनो थाथों होननानै सानदोंमोन आरोना गुबुन रायजोआव जे थांनो नाङा जोंनि बर'फोरा बे आफ्रिका साफ्रिका बेफोरखौ माथा मारिनो नाङा जोंनि बड'लेण्डआवनो बर' आसामावनो था आरोना जोंनि बर'फोरजोंनो जुलि जानानै थिग बेबायदि सानदोंमोन आङो दायो गुबुन सेंग्राजों लाबाय जाहाथे मा बुंबावनो दा संसारखौ जालांथोंसै आरोना मोजांनो थिग बेबायदि ट्रल खालामनो नांला माने संसारा बेजोंनो जासिगोन बेजों थाबाय जाहाथे दा गारनोबोथ' हाया दा नोंथांमोना फाथैलाय बिसिनाय माबा बिसिनाय मिम्स बानायबाय दों बेखौ खालामनो नांला जि जाबाय संसारखौ मोजां जाथोंसै बिथाङा सिस्टारा ओमफ्रायो बर'बा मोजां मोनसिनगौमोन आरोना नोंथांमोनाबो आंबो बर'बा मोजां मोनसिनगौमोन दा गोसोआव एसे दुखु थाबाय सेंग्राफोरा जे बेयो गुबुन हारिजों जुलि जाबाय होननानै दा बिदि सानबाय थानांला अब्लाबो जोंनि गोबां सेंग्राफोरा रागा जोंबाय थादों जे बियो मा मोखांजों नुनानै बेबायदि फसायखो बेबायदि कापोल्सआव थाखो होनदो दा मोनसे बाथ्रायाव बेबायदि जाहैयो जे बर' सेंग्राफोरा जुदि बेबायदि महर मोखांमोनबा बर' सिख्लाफोरा लागोना लायामोन नोंथांमोना कमेन्ट खालामहर जे जों बर' सेंग्राफोरा जे निग्रु बायदि जायोबा नोंथांमोना लागोना लायामोन बर'फोरखौबा हले सिख्लाफोरा थाखा फैसासो नायोदांलै ना आङो एसे बुजि मोनो माने दा नोंथांमोना सिस्टारमोना कमेन्ट खालामहर थाखा फैसाखौ लानानै नोंथांमोना रिलेसनाव थायो ना गावनि आखल आखुखौ ना गावनि साननाय हनायखौ ना गावनि फेसनि लोगोआव बेखौ लानानै नोंथांमोना सिस्टारमोना मोजां मोनो बेखौ आंनो कमेन्टआव हर आरोना दा निग्र'खौ नोंथाङाथ' मोखां महरखौ लानानै मोजां मोनाखै जानांगौ धन दोलोद बेफोरखौ लानानै मोजां मोनदों जानांगौ आरोना आंनि साननाय बायदिबासो आरोना आं कारेक्टखौ बुङाखै नोंथाङा जि साननानै कापोल्सआव थादो आङो बेखौ मोनथिया नोंथाङा बिनि महर मोखांखौ लानानै मोजां मोनदों फसायदों ना धन दोलोदखौ लानानै फसायदों नोंथांखौ आं मोनथिया आं बुंनोबो थाङा गाज्रि जागोन बुङोबा बेनिखायनो आङो रावखौबो बुङा आरोना दा जोंनि बर' सेंग्राफोरासो बुंहरबाय थादो जे बियो महर मोखांखौ नङा बियो फैसाखौ धन दोलोदखौ लानासो कापोल्सआव थादों होनदों आरोना दा बेयाव आङो बुंनांगौ जेबो खोथा गैया लोगोफोर जे जाबाय ट्रल खालामबाय थानो नांला माने आघात होबाय थानो नांला बिखायाव बिथांखौबो माने जे जाबाय आरोना बियो मोनसे गोरोन्थिसो एक्सिडेन्ट होनना बुंजायो बेखौ माने सौग्रुफ्लांनोबो जानो हागौ उनाव बुजिगोन बेफोरो जे जायो जा सेंग्राफोर ना सानना थादो आरो जे उनाव बियो बुजिगोन होननानै दा बेनोसै आरोना रावनिबो लाइफखौ जों बुंनोबो जेबो दरकार गैया दा बेनोसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच हराव भिडिअ बानायनो थाखाय नोंथांमोना लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ स' माच ओमफ्राय आं मोनसे दुखु नांदो दे लोगोफोर बे दुखुआनो जाहैबाय आंहा मबाइल कभार आं अर्डार होदोंमोन आरोना आइफन 14 प्लासनि स' आंनासो साइजफोरा जागोन ना जादिया अर्डार खालामनाया आङो साइजखौलाय थिगानो खालामदोंमोन नाथाय बिराद गाज्रि फैदों आरोना माने फिसा फैदों आरोना एकदम साइजआ एसे फिसा जागोन माने जायाखै आरोना बेखौ आङो रिटार्न खालामफिनदों आरोना माने बेखौ माबा खालामफिनदों दा मोनगोन ना मोना गेरेन्टि गैया नोंथांमोना बुंहर आरोना सोरनाबा बेफोरबायदि गोरोन्थि जाफेरदोंबा नोंथाङा बुंहरो आरोना आङो अर्डारखौ रिटार्न खालामफिनदोंमोन दा बियो जागोन ना जादिया मिथिला आरोना एसां गोबाव नेबाय आङो सप्तासेसो नेबाय माने कभारा ओरैबायदि नकथा फैदो जि फिसा फैदो आरोना माने
13 प्लासनि फैदों आरो ना आं 14 खालामदोंमोन माने बै माबायावबो पेकिंआवबो माने 13 प्लास लिरनाय फैदों आरो ना स' बिराद दुखु नांदों आरो ना आङो माने बेखौ आङो सप्तासे नेबाय माने मबाइल कभारा कभार नङाबा गोलैयो नालाय बेनिखायनो कभार माबाफोरा बायलाबायो बेनिखायनो आं कभारखौ माबा खालामदोंमोन बे नकटासो जाना फैबाय आरो ना दा मोनफिनगोन ना मोनफिनला नायनोसै आङो रिटार्न खालामफिनदो मा जायो नायनोसै आजिखालि फ्लिपकार्टफोरावबो एसे थगायनाय बायदि जाबाय दे माने माबा मोनसे अर्डार खालामोबा माने गुबुनसो फैलाबायो आरो ना सानसेखालिबो आङो माने गस्ला अर्डार खालामदोंमोन माने बेयाव माने टि सार्ट खालामनायाव माने गिन्जिसो फैदों आरो ना दा बेखौबो आङो हरनाय जाफिनजासै थाथोंसै दे आरो ना होननानै आङो माने बेखौ खालामासै नाथाय आं नै कभारखौ रिटार्न खालामफिनदो दा नायनोसै आरो ना फैगोन ना फैया दा नोंथांमोना कमेन्ट खालामहर सोरनियाबा बेफोरबायदि जाफेरदोंबा फैफिनगोन ना फैफिना कमेन्ट खालामहरबानो जाबाय दा बेनोसै नेक्स्ट आपडेट लोगो मोनगोन थेंक इउ स' माच